खुलुमबाय लोगोफोर, जोंना दिनैनि भिडिअ'आ जागोन आसामनि नेशनेल पार्कनि बागै। आसामाव मोनबेसे नेशनेल पार्क दं? आसामाव जोंना 7था नेशनेल पार्क दं। बेनिनो मोननैया जोंनि BTCनि सिङाव दं। काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ, मानास नेशनेल पार्क, डिब्रु-सायखवा नेशनेल पार्क, दिहिं पाटकाई नेशनेल पार्क, नामेरि नेशनेल पार्क, अरां नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ, रायमना नेशनेल पार्क। काजिरङा नेशनेल पार्कआ नगाव आरो गलाघाट जिल्लानि सिङाव दं। फोसावदोंमोन रिजार्भ फरेस्ट 1905 मायथाइयाव। काजिरङा वाइल्डलाइफ सेंक्सुरि 1950 मायथाइयाव। नेशनेल पार्क 1974 मायथाइयाव। टाइगार रिजार्भ 2006 मायथाइयाव। इउनेस्क'आ फोसावबाय वर्ल्ड हेरिटेज साइट 1985 मायथाइयाव। मानास नेशनेल पार्कआ चिरां आरो बाक्सा जिल्लानि सिङाव। फोसावदोंमोन रिजार्भ फरेस्ट 1905 मायथाइयाव। वाइल्डलाइफ सेंक्सुरि 1950 मायथाइयाव। टाइगार प्रजेक्ट 1973 मायथाइयाव। इउनेस्क'आ फोसावदोंमोन वर्ल्ड हेरिटेज साइट 1985 मायथाइयाव। डिब्रु-सायखवा नेशनेल पार्कआ डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लानि सिङाव। फोसावदोंमोन नेशनेल पार्क 1999 मायथाइयाव। दिहिं नेशनेल पार्कआबो डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लानि सिङाव। फोसावदोंमोन नेशनेल पार्क 13 दिसेम्बर 2020 मायथाइयाव। नामेरि नेशनेल पार्कआ सनितपुर जिल्लानि सिङाव। फोसावदोंमोन नेशनेल पार्क 1998 मायथाइयाव। टाइगार रिजार्भ 1999 निफ्राय 2000 मायथाइयाव। अरां नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ, दरं आरो सनितपुर जिल्लानि सिङाव। गायसनदोंमोन 1985 मायथाइयाव। फोसावदोंमोन नेशनेल पार्क 13 एप्रिल 1999 मायथाइयाव। रायमना नेशनेल पार्कआ क'क्राझार जिल्लानि सिङाव। मिथिसार होयो नेशनेल पार्क 9 जुन 2021 मायथाइयाव। जोंना बियो गल्डेन लेंगुरनि थाखाय बांसिन मुंदांखा। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। गोजोन्थों।